बडलेण्ड रादाब निउज पर्टेल चिफ एडिटर मैखोम बसुमतारी बिथां आरो मेनेजिं डिरेक्टर दानसोरां ब्रह्म बिथांनिसिम लेटार सौहैगोन। मानो होनोबा जेरै बिथांमोनहा आं बुंनो सानो जे बडलेण्ड रादाब निउज पर्टेला भुल मावदों। एक्सेप्ट खालायनानै जोंनि बनसु आफादनि सायाव आरो रायजो राजानि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंहाय निमाहा बिनांगौ। जोंनि लिगेल नटिसआ बेनो। दरं उदालगुरि लकसभार कारणे रिहन दैमारी डांगरिया प्रेसिडेन्ट हल चिफ कनभेनर जगदीश सरकार हल ইয়াৰ পিছত আৰু 10 জনীয়া এফালে 4জন ভাইস চেয়ারম্যান আৰু কনভেনর হিসাবে 4জন 10 জনীয়া আৰু লম আমি 21 জনীয়া হ'ব আমাৰ কমিটিটো বিটিসি বাহিৰত যিখিনি ফাৰ্স্টটা সমষ্টি আছে ইয়াৰ পৰাও আমি ইনক্লুড কৰি লম। এইটো ইলেকশন সময় প্ৰচাৰত সবে এনেকুৱা ক'ব কংগ্ৰেছে ক'ব বিজেপিও ক'ব ইউডিএফও ক'ব বিপিও ক'ব ইউপিপিও ক'ব যিমান দল আছে সবে নিজকে ভাল বুলি সবে কৈ লয় কিন্তু আমি কৈ নলম। মুঠতে আমি 1 নম্বৰ পজিশনত আছে। চিন্তা বাকি আছে না বৰপেটা গুৱাহাটী আৰু শোণিতপুৰ তেজপুৰ নহয় সেইদিনা মই তেজপুৰ বুলি কৈছে শোণিতপুৰ 3 দিন ভিতৰত পাই যাব আপোনালোক। দৰং ওদালগুৰিত 2 লাখ ডিফাৰেন্সত আমি জিকি আছো কোকৰাঝাৰত 3 লাখ ডিফাৰেন্সত জিকি আছো আমি লগত। এইটোতো ৰাইজে ক'ব আমাৰ কথা নহয় এইটো ৰাইজৰ কথা লৈ পেলাই মই কৈছো। আমাৰ থাকা নাথাকা ইয়াৰ কথা নহয়। এতিয়া মানুহৰ যিটো আশা আকাংক্ষা সেইটো ইউপিপিএলে দিব পৰা নাই সেইকাৰণে এনেকুৱা চেঞ্জ হৈ আছে। যিটো চৰকাৰ চলি আছে বিটিচিত ইহঁতে পাব্লিকে যিটো বিচাৰিছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে যিটো আশা কৰিছিল এই আশাবিলাক মানে পূৰণ কৰিব পৰা নাই বা কামটো কৰি দিব পৰা নাই। এই কাৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে বিটিচি অঞ্চলৰ আমাৰ ফালে আহি আছে আৰু আশা কৰা নাযায় আশা কৰাটো বাদে দিছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে এই প্ৰমোদৰ পৰা কিবা এটা যে পাব এইটো আশাটো বাদ দিছে। সেইকাৰণে এতিয়া চৰকাৰটো চেঞ্জ হ'ব লাগে বিটিচিত আৰু এইবাৰ দৰং ওদালগুৰি কোকৰাঝাৰ লোকসভা বৰপেটা লোকসভা গুৱাহাটী লোকসভা আৰু শোণিতপুৰ লোকসভাত প্ৰাৰ্থী দিব লাগে বুলি ডিমাণ্ড দিয়াটো পাব্লিকে কৈছে ৰাইজে কৈছে মইতো অকলে দিব নোৱাৰে কথা সেইটোৱে। কোকৰাঝাৰত ইউপিপিএল হাৰিব দৰং ওদালগুৰিত কংগ্ৰেছো নাযায় বিজেপিও নাযায় বিপিএফ যাব 1 নম্বৰ। এতিয়া আমি এনাউন্স নকৰিম এনেকুৱা ইউডিএফটো কৈ আছে ফুলি সমৰ্থন দিম মানে এণ্টায়াৰ আসাম বুলি কোৱা নাই ইউডিএফে এণ্টায়াৰ আসামৰ বুলি কোৱা নাই। দৰং ওদালগুৰিৰ ক্ষেত্ৰত আমাৰ দলগাঁও সমষ্টিৰ MLA পুৰা অপেনলি ছাপোৰ্ট দিম বুলি কৈছে। সেইটো আমাৰ কাৰণে খুব ভাল উইদাউট কণ্ডিশ্যন আৰু ঠিক তেনেকুৱা আছে মেল এইটো চব কোৱা নাযায় দে ক'ব। এইটো ইহঁতৰ দলৰ কথা মই বেলেগ দলৰ এনেকুৱা কিবাটো মই সমালোচনা নকৰিম। কাৰ নিৰ্দেশত এই কেণ্ডিডেটটো দিছে দিয়া নাই সেইটো মই ক'বলৈ নাযাওঁ। কিয় লাগে হীৰা হৰণীয়া হ'ল GSP সমৰ্থন দিলেতো ভাল দিলে ল'ব। खुलुमबाय गिबि गिबियावनो जोंनि खौरांगिरि डिजिटेल बड' निउज बिथांमोनखौ साबायखर जासिनाय थाबाय आरो बेजों लोगोसे खौरां नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु आफादनि आफादगिरि जानानै बडलेण्ड जांख्रिथायनि गाहाम हामलायथिखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जे जों थांनाय 14 मार्चआव जे बडलेण्ड रादाब निउज पर्टेला जोंनि बनसु आफादनि सायावहाय फेक एलिगेशन लागायनानैहाय जोंनि रायजो राजा बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि बनसु आफादखौ गुदि खालायनानै होनो नाजादोंमोन। दा बिथांमोननि सायावहाय जोङो क'क्राझार पुलिस स्टेशनावहाय FIR हैनाय जादोंमोन। दा लिगेल प्रसेस हिसाबै जोङो कर्टआव नुजाथिफैनाय जाबाय। दा बिथांमोननि सायाव जोङो बिथांमोननि सायावहाय ल'नि गेजेरजों जोङो लिगेल नटिस हरनाय जासिगोन। जोंनि मानगोनां एडभकेट बिथाङा बडलेण्ड रादाब निउज पर्टेल चिफ एडिटर मैखोम बसुमतारी बिथां आरो मेनेजिं डिरेक्टर दानसोरां ब्रह्म बिथांनिसिम लेटार सौहैगोन। दा जेरै बिथांमोना जोंनि बनसु आफादखौहाय फेक एलिगेशन लागायनानै रायजो राजानि गेजेरावहाय जोंखौहाय बदनाम खालायनो नाजादोंमोन। थिग बेबादिनो गावनि भुलखौ बिथांमोना एक्सेप्ट खालायनानै जोंनि बनसु आफादनि सायाव आरो रायजो राजानि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंहाय निमाहा बिनांगौ।
जोंनि लिगेल नटिसा बेनो आरो बिथांमोननो सानबानि थाखाय जोङो टाइम हरनाय जाबाय सानबानि गेजेराव बिथांमोना जोंनि बन्सु आफादनि सायावहाय निमाहा बिनांगौ नोंगौ थारैनो 15 मार्च खालि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय जाय बिथांमोना माखासे जोंनि सायावहाय स्टेटमेन्ट होदोंमोन जेरै जों जे जोंनि बन्सु आफादनिफ्राय स्ट्राइकलि एक्शन लानाय जागोन होननायखौहाय बिथांमोना मिसकनसेपसन लादों दा बिथांमोना बेखौहाय मिसकनसेपसन लानो नाङा मानो होनोबा जों बुंदों जाय बिथांमोना जाय बड' निउस पर्टेल बिथांमोना जोंनि बन्सु आफादनि सायावहाय माबाफोर फेक एलिगेसन लागायनानै होयोब्ला जोंनि बन्सु आफादनिफ्राय लिगेल एक्शन लानाय जागोन लिगेल एक्शन स्ट्राइकलि एक्शन दा स्ट्राइकलि एक्शन होननायखौ बिथांमोना मिसकनसेपसन लाबाय एक्शन होननाय मानि बे नङाखि बिथांमोनखौ हमनानै बुगोन बा बायदि रोखोमनि जोङो साजा होगोन बेफोरबायदि नङा जोंनि बुंनायनि मिनिङा जाहैबाय स्ट्राइकलि एक्शननि मिनिङा जाहैबाय जाय बिथांमोना जोंनि बन्सु आफादखौहाय जे रोखोमनि फेक एलिगेसन लागायनानै होदों बड'लेण्ड रादाब निउस पर्टेला थिग बेबादिनो बे रोखोमनि फेक एलिगेसन लागायनानै होयोब्ला जेनेबा फेक लागायनानै होयोबा बिथांमोननि सायावहाय जोङो एक्शन लानाय जादों एक्शननि मिनिङा जाहैबाय जोंहा कनस्टिटिउसनाव मोनसे ल' दङ जाय बिथांमोना नंखाय खौरां फोसावनानैहाय गुबुन आफादखौ बायदि रोखोमनि बदनाम खालामनो नाजायोबा बिनि थाखाय जोंहा ल' दंखायो दा बे ल'नि गेजेरजोंसो लिगेल एक्शन लानाय जागोन होननानै जोङो जोंनि बन्सु आफादनिफ्राय जोङो बेखौ बुंहरनाय जादोंमोन मानो होनोबा जोङो जाय निउस पर्टेल बा जिखुनु जों सासे व्यक्तिया माबा मोनसे भुल मावोबा बिसोरनि सायावहाय जोङो एक्शनखौ लानाय जागोन बा जोंहा मोनसे ल' दङ हिसाबैहाय जोङो बेखौ लागोनसो होननानै जोङो जोंनि स्टेटमेन्टनि गेजेरजों फोरमायदोंमोन नाथाय बिथांमोना बेखौहाय जोंनि रायजो राजानि गेजेरावहाय मिडियानि गेजेरजोंहाय मिसकनसेपसन लानानैहाय फोसावहरदों जे एक्शन लानायनि मिनिंखौहाय जे बुलाय बुसि बा माबा मोनसे जेनेबा इलिगेल खामानि मावगोन जों बेबादि इलिगेल खामानि मावगोनखौ होनाखै जोङो होनदों जोङो लिगेल खामानि मावोबा इलिगेल खामानि मावोबा बिथांमोननि सायावहाय जोङो लिगेल एक्शन लानाय जागोनसो होननानै जोङो जोंनि बन्सु आफादनिफ्राय जोङो फोरमायहरदों मानो होनोबा जेरै बिथांमोनहा आं बुंनो सानो जे बड'लेण्ड रादाब निउस पर्टेला भुल मावदों दा बे भुल मावनायखौ नोंथांमोना गावसिनि एस'सियेसननि गेजेरजोंहाय सावरायनानै बुंदों जे बिथांमोना गावसिनि भुलखौहाय नुबायानो नुनायनि गेजेरजों नेक्स्ट टाइमनिफ्राय बिदि भुलखौ मावला होनना बुंदों दा जाय बिथांमोना भुलखौ मावदों होननानै गावसोर एक्सेप्ट खालायखाबायबा बिथांमोना मिडियानि गेजेरजोंहाय गावसिनि भुलखौ एक्सेप्ट खालायनानैहाय निमाहा बिनांगौ जेरै बिथांमोना जोंनि बन्सु आफादखौहाय फेक एलिगेसन लागायनानैहाय बदनाम खालायनो नाजादोंमोन बेबायदि बदनाम खालायनो नाङामोन जेरै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बदनाम खालायदोंबा फेक एलिगेसन लागायनानै बदनाम खालायदोंबा गावसिनि भुलखौ मोनथिनानै जेनेबा दिनै एक्सेप्ट खालायबाय जे भुल जादों होननानै थिग बेबादिनो बिथांमोना गावनि भुलखौ बुजिनानै गावनो सिखार जानानैहाय मिडियानि गेजेरजोंहाय दिनै रायजो राजानि सिगाङावहाय फैनानै निमाहा बिफैनांगौ आं बेखौसो खावलायहरदोंमोन जोंनि बन्सु आफादखौ दा जाय जार्नालिस्ट बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन बिथांमोननि भुलखौ मोनथिनानैबाबो बिथांमोना बिसोरखौ खावलायहरनांगौसोमोन जे नोंथांमोना भुल मावदोंबा गाव गावनि भुलखौ एक्सेप्ट खालायनानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय निमाहा बिनांगौ निमाहा बिनाया मोनसे गाज्रि नङा मानो होनबा गाव गावनि भुलखौ एक्सेप्ट खालायनानैसो जेनेबा गावनि मोजां आखुखौ दिन्थिनायसो जागोन बेखौ आङो जोंनि बन्सु आफादनिफ्राय आङो बुंहरनाय जादों आरो बिथांमोना थाबैनो जे जोङो कर्टआव फैनानैहाय बिथांमोननि सायावहाय लिगेल नटिस हरनाय जाबाय आरो सानबानि गेजेराव बिथांमोना जोंनि बन्सु आफादखौ आरो रायजो राजानि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंहाय निमाहा बिहरनांगौ आं बेखौ बुंनानै जेरै फोरमायहरनाय जाबाय नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो?
थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।